फिरुंगा बसुमतारिखौथ' आं जेबो मोजां मोना बेथ' सासे सिखाव फिग्रा गुन्दासो बे मानसि मोजांखौ गाज्रि खालामग्रासो सिखाव गुन्दासो बे मैयानि घटना जाथाया बिसोर जोंखौ डाइरेक्ट फैदों डाइरेक्ट फैनानै बिसोर गारिया गैयाबाबो 100टासो गारि दङ जों नुनाय मथे आरो जों नुनाय मथेबा बिसोर 300 जनसो मानसि दङ डाइरेक्टलि फैनानै जोंखौ एटाक खालामदों जों खुनु चान्स मोनाखै खारनो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंबो नांनो ओंखारबाय जों 6-7 जनसो नांदों आरो नांनाया बिजों न'सो बिजों बांसिन जाबायना मानसिया जों नांनो हायाखिसै ओमफ्राय जों साइड लाना थाबाय ओमफ्राय जोंखौ बुदों आथिं आखाइ खर'आव बुदोंमोन खर'आवनो आथिङाव नांदों आंनाव बेथ' नोंथांमोननि गारिया खैथामोन जे नोंथांमोना बुख्रुबलांनाया जोंनि गारिया गंथाम बुख्रुबलांनाया बाइक दङ स्कुटि दङ जोंनि गारिखौ बुख्रुबलांजोबदों बिसोर फिरुंगा बसुमतारिखौथ' आं जेबो मोजां मोना बेथ' सासे सिखाव फिग्रा गुन्दासो बे मानसि मोजांखौ गाज्रि खालामग्रासो सिखाव गुन्दासो बे दुम दाखाल खालामफैदों बेनो बिथोन होनाय गासिबो बे